Hai लोगोफोर आं नारें खानो थांनो नागिरदों नै आंखौ दा बानायना लादों आरो नारें खानो थाखाय आं खानो थांसै बिदि मोनसे नांगोन आरो बिराद गरमथार ना थौदो बिदिब्ला आंजों लोगोसे नायफालांबाय थादो नारें खानोसै आरो आं ना नै मना गांसे नांगोन बिदि मना लाबाय आङो खायबाय थानोसै आङो नै नारेंआ मोननानै सिरिजोबथारबाय आरो ना बिराद लस जाजोबथारबाय नै नारेंआ गिदिर गिदिर जाना दंथारो ना अबा अबाथ' मोनजोब्बाय आरो आं नारें खानो हाबदों सिङाव नै गिदिर गिदिरथार आरो नै बिराद खस्थ' दै नारें खानायाव नारें फाननायनिबो टेकनिक दङ बिराद खस्थ' आं गिदिर गिदिरखौ खादों आरो नायनानै बिराद खस्थ'थार थाम्फैबो दंसै ना आरो बिसाबो बिराद दङ आरो ना बिराद खस्थ' आरो बिसासो जाजोबगोन आरो दा खाबाबो बिराद खस्थ' नैबे फांसेया मोनगुजोबनानै दङ नै नायनाय एलाइसि नारेंआ बिराद मोदोमो आरोना बे बिफां फांसेयानो दे अखा हानानै फाननो हायाखै आरो ना नारेंखौ बे एलाइसि नारेंआ बिराद मोदोमो आरो ना बेखौ खादों आङो नै नारेंआ नारें फिथाइया नुदों मोनजोब्बाय नै मोनहासयैफोरखौ हाखुदाजों बिदि हानांगौ आरो बिराद खस्थ' नुदों नारें हाननाया नुदोंना बिराद खस्थ' आरो ना नै बे एलाइसि नारेंआ मोनासो ओंखारबाय आरो ओंखारबावगोनसो खाबावासै थाब खानानै फानाबा बिराद नस्थ' जायो नारेंआ दैज्लां बोथोराव दामाबो दै बायदि जायो दामखौनो मोना आरोना बहुद खस्थ' नारें खानायावबो हाग्रा दुफबजोबो ना बारिफ्राबो खस्थ' जासै आरो दामबो मोना बिदिनो खाबाय थादों आरो आं मोनहासनायफोरखौ नै मोनजोबथारबाय नारेंआ नुदोंना बेनो बिराद मोनजोबथारबाय नस्थ' जाजोबथारबाय थाम्फैबो बिराद दङ आरो ना थाम्फै फिसा फिसा अरबाबो मोनथिमोना आरो बिराद खस्थ'यै खाबाय थानो गोनां जायो नारें बिफाङाव बिफांसिं नारें बिफां सिं बिराद थाम्फै फिसा फिसा दं आरो बिराद खस्थ' खालामनो गोनां जायो आरो खाबाय थादों आं हारसिंसो आरो ना खाबाय थादों उफ हाबजाबाय आखायाव आं हारसिंसो खाबाय थादों आरो ना बहुद खस्थ' जायो दे गोजौ गोजौखौ बिदिजों हानगोन आरो नै बेफोरबायदि खुन्था गायनानै होनायखायसो हाबनो हादों आरो ना नारें बिफां सिङाव नै नारेंखौ खाखांबाय आरो आं बेखिनि खाबाय आरो ना 4 फुनसो जागोन आरो बेखिनि खाखांबाय दानाबा हुगारबाय थानोसै आरो नारें फाननायनिबो टेकनिक दं आरो बे नारेंखौ हुगारनांगोन आरो ना बिदि हुगार आङो गासिखौबो हुगारजोबगोन आरो ना हुगारनानै मोनसे साइडथिं जमा दोनलांगोन आरो बेनिफ्राय नारेंआ जुदि जोंख्लाबलायनायबा थाब बायना लांगोन आरो बिराद खस्थ' आरो नारें फाननायावबो ना नङाबा थाब नांनाय नङा आरो ना हुगारना लाङाबा थाब नाङा आरो बायनो नागिरा आरो बिदि फाख्रा सिख्रा नुयोबा एकदम दाम खम होथारगोन आरो बिदिखौ गोमोनजों लोगोसे बिदिया थांफायो आरो बेलेग मनायाव सोनांगौ आरो गोमोनजों लोगोसे नारेंखौ बेखिनिखौ हुगारखांबाय आरो ना हुगारनो दंबावोनो आधा नारेंखौ हुगारखांजोब्बाय आरो ना बेखौ दा बासि बासि गिदिर फिसा नायनानै मनायाव सोसिगोन आरो गिदिरखौ गिदिर फिसाखौ फिसा मोननायखौ मोननाय बेलेगसो नै नारेंखौ हिसाब खालामदों आरो ना गोथांखौ एक्सट्रा मनायाव सोगोन आरो एक्सट्रा मनायाव सोगोन आंना हौवाया सानबाय थादों नै लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बे मोनसेयावबो 2 फुनलै 4 फुन जाबाय आरो ना नै बे गोमोनखौ बेलेग मोनायाव सोनोसै आरो एक्सट्राखै ना खिनियावनो दोननोसै लोगोफोर बाय